आं जि बिराद मिनिफ्लांबायलै सयथिबो माने भिडिअ बानायनायनि सिगां आं बिराद मिनिखादों दिनै आं ओरैबायदि मोनसे बोरैबा नुफ्राय लोगो लोगो आं जा मिनिखादों आरो ना आङो माखौ मिनिनो ओंखारदों नोंथांमोना बिदिखौ होनोसै दसे आं बिदिखौ दसे होना होगोन सार ससे देनायगोन भिडिअ ससे होना होनोसै नायनो लागोन दे ट्रेक्टर माने प्रमोद बर' माने ट्रेक्टर माने अमा ट्रेक्टर माने प्रमोद बर' माने ट्रेक्टर माने अमा गोजोन गोरोबथा होननानै बिटिआर होननानै जे बिसोरो खोथा बुंबाय थादों बिटिआर गोजोन गोरोबथाजों जोङो बिटिसिनि मोनखानाय मोनथायफोरखौ जोङो खोमानानै लादों प्रमोद बर'नि गोजोन सुक्ति बिटिआरआ बिट जिर' बिसोरो रायजो राजानिखौ रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै गासिबो मिसलिया ट्रेक्टर माने प्रमोद बर' माने ट्रेक्टर माने अमा ट्रेक्टर माने प्रमोद बर' माने ट्रेक्टर माने अमा नुबाय नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा अमा माने इउपिपिएल माने प्रमोद बर' माने इउपिपिएल माने प्रमोद बर' माने अमा अमाजों रुजुदों माने ट्रेक्टर नालाय माने इउपिपिएल माने ट्रेक्टर माने प्रमोद बर' माने इउपिपिएल माने आसाम ट्रेक्टर होनो नालाय अमाखौ आसाम ट्रेक्टर नङा होमबा माने ओरै आफार आसामाव मोनसे समाव आसाम ट्रेक्टर होनबा ट्रेक्टरखौ माने अमाखौ मिथियोमोन नालाय फेमास जादोंमोन दा बेखौ लानानै बुंखो ना माखौ लानानै बुंखो मिथिया बेखौ जोंना एमसि एमएलए मेडाम मुनमुन ब्रह्मआसो मिथिसिगोन आरोखि ना स' बिथाङा दिनै माने इउपिपिएल नि जेनोखि माने गाहाय दैदेनगिरि प्रमोद बर' बे सारखौ जोंनि मुनमुन मेडामा बेनि अमाजों रुजुदों आरोखि आरो अमा दिनै बिमुं होबाय दा गतिके बे बिमुंखौ सोर होदों मानो होदों माबोरै होखो बेखौथ' नोंथांमोनहा दहायनि भिडिअआव एसे नुबाय दा बाथ्राया जाहैबाय बे बाथ्राखौ जों मानि थाखाय दिनै मुनमुन ब्रह्म जेनोखि बिथाङा एमसिएलए नङा होमबा इएनथ' नङा सरि बिथाङा एमसिएलए हो बे एमसिएलए बिपिएफनि एमसिएलए बिथाङा प्रमोद बर'निफ्राय देरहाना थांनाय दा बिथाङा दिनै माने अमाजों रुजुदों आरोखि मानो रुजुखो नोंथाङा माथो मिथिखागौ जानांगौ दा लोगोफोर मानोना इलेक्सननि माने खाथि फैगासिनो दं दा जुदि सोरबाया होनदों एप्रिलाव जागोन बिटिसि इलेक्सना बेराफारसे सोरबा होनदों सेप्तेम्बर अक्ट'बराव जाहैगोन माने आवगाय समावथ' नों डिसेम्बर ना माबा जाहैदोंना कर'नानि थाखाय दाबो बेफोरबायदि जाहैनो हागौ टार्मसखौ जुदि होसोयोबा बिदि जाहैगोन खिन्थु नङाबा खिन्थु टाइम बायदि जानांगौबा बेबायदि एप्रिलाव जागोन आरोखि बे दा इलेक्सननि मोनसे दोहौ फैलायबाय नङा होमबा इलेक्सननि दोहौनि समाव सोरबा दैदेनगिरिया सोरखौबा माबा मोनसे मुं होगोन माबा मोनसे ब्लेम होगोन नोंथांमोना गोबां नुबोबाय माने इलेक्सननि मुङाव दिनै हिजरा थिजरा होनायलाय जाथायबो जानानै थांबाय दिनै हिजरा होनायनि दायाव सोरबाया सोरबा पार्टिनिफ्राय एख' जालायनायबो बाथ्रा जानानै फैबाय गोबां बाथ्रा एकदम खाहानि माने जोंना मालाबा दैदेनगिरि सारमोनाबो माने बुंनाया बाराद्राय जायोना माने मानसिफोरखौ माने दैदेनगिरिफोरखौहाय बांद्राय जानला मोनला नामजों रुजुनानै बुंनायाबो थिग नङा आरोखि बे गावनि समाव दिन्थिना लानाय जायो गावनि एकदमबारे फोथायथाव नंथारै मानसि बेखौसो गाव दिन्थिना लानाय जायो जोंनि माबानि गेजेराव आरो समाजनि गेजेरावथ' जोङो राजखान्थियाव बुंजायो होननानै राजखान्थिनि खोथा होननानै जों राजखान्थियाव बेफोरबायदि बुंलायनायाव बारा थिग नङा होननानै आं सानो आरोखि बे गावनि एकदमबारे खुनु नलेजआव गैथारै माने जेबो बिदि ब्रेनाव गैयै नलेजलेस सासे माने गाव लिडार जानो नागिरदों बा लिडार गावखौसो बिदि दिन्थिनाय जायो आरोखि जे नों सासे मोजां माने नलेज माने गोनां बा गियान गोनां दैदेनगिरिया गियान गोनां लिडारा सोरबा सासे दैदेनगिरिखौ इसेबां बेफोरबायदि बांद्राय माने गेसाव बाथ्राफोरखौ बुङा आरोखि बे आरो नोंथांमोना थारला माने फल' खालाम बिथाङा गावनि प्रेस्टिजनि बाथ्राखौबो सानो आरो गावनि माने प्रेस्टिजखौ साननानै गावनि माने समाजारि गाव बेसेबां माने मान सन्मान मोननाय सुबुं गाव मान सन्मान गोनां सुबुं बेखौ गावनि बेक्तिगतखौबो साननानै आरो गावनि बेक्तिगत प्रेस्टिजखौ साननानैनो मोजां दैदेनगिरिफ्रा माने जानला मोनला मानसिखौ गाज्रि ब्लेम होआ एबा गाज्रि नामफोरजों
नंखाय बाथ्राफोरजों माने गुबुनखौ माने ब्लेम होनानै गावखौनो नंखाय दैदेनगिरि होननानै सिनायथि लानो नागिरा आरोखि बे आरो बाथ्रा थ' गतिके जों मानो बुंनो जुदि माबा मोनसे जायाखैबा बुंनो हायो नङा होमबा डेभेलपमेन्टफ्रा जायाखैबा डेभेलपमेन्टनि सायाव जेनेबा मेडामा बुंनो हागोन बा सोरबाया प्रमद बर'आबो होननो हागोन बिथांमोननि सायाव बेफोरबायदिखौ बुंनो हायो आरो जुदि दिनै गोबां माखासे खामानिफोरखौ बेस खालामनानै जों मावनो लादों बेफोरखौ बुंनो हागोन जों बिथांमोना फैबाय थानाय समाव सरकाराव फैयोब्ला मा मावगोन मा मावा फारिफोरनि थाखाय मा बेफोरबायदि माखासे बिथांमोनाबो प्लेन पलिसि खालामनानै बुंनो हायो मावनो हायो आरो बेफोरबायदि बाथ्राखौ फालिफोरनो प्रसार खालामना होनो हायो आरोखि बाद बाखि दिनै नोङो साननो नाङाखि सोरखौबा नों जिग' रायनानै सोरखौबा जिग' सोंखानानै आजिखालिनि बोथोराव बहर मोनगोन गोरलै बाथ्रा नङा नों जुदि दा रायजो राजाफ्रा जुदि मिथिबाय जों बिथांमोना जुदि बिटिसिआव जुदि मोननैल'नो भट होखागोन नालाय बिजेपि आरो बिपिएफनो सरि इउपिपिएल आरो बिपिएफनोल'सो भट होखागोन ना थ' गतिके बिपिएफनि दैदेनगिरिया मोजां जानांगोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मोजां जानांगोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि खुगानि रावफ्रा मोजां जानांगोन बांद्राय गाज्रिबा बिथांमोनाबो लाजिनाय मोनगोन आरो बिपिएफनि माने दैदेनगिरिफोरनि खुगायाबो रावफ्राबो मोजां जानांगोन बिथांमोना जुदि बांद्राय गाज्रि बाथ्राफोर दैदेनगिरिखौ रायनो लायोबा सोंखानाय लायोबा जाथारै बाथ्राफोरखौनो माने बाथ्रा गैयिनि खोथा रायलायलाबायनाय बेफोरबायदिबा फालिफोरखौ जाम्बा नङाथ' नोंनिफ्राय गोरोंसिन गोबां दं दैदेनगिरिफोर गोबां बुजिनां मानसिफोर दं नोंलाय मा दैदेनगिरि नोंलाय दिनै राजखान्थियाव ओंखारनायनिसो रोंदों बेबायदि थायोना जेनेबा दैदेनगिरिफोराबो स' गतिके राजखान्थियाव ओंखारबानो गावनि प्रेस्टिजनि बाथ्रा जेबो साननो रोङै जेबो मिन्थियै बेफोरबायदि जानो नाङा आरोना जेनेबा आं सोरबा सासेखौ थांखिनानै बुङाखै माने नैबे दा बुमन ब्रह्मनि बुंनायखौ लाफादेरनानै आङो गासैबो दैदेनगिरिफोरखौनो बुंबाय आरोखि आङो दिनै खावलायहरबाय जोंनाव बेफोरबायदि बुंलाया नङा होमबा जेनेबा दा बुमन ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंदों प्रमद बर'खौ अमाजों रुजुदों मा मिनिं माने लानानै रुजुदों बेखौ जों मिथिया जेब्लानाखि गाव मालाबा प्रेस मिटनि गेजेराव बुंथिनानै होगोन अब्लासो मिथिसिगोन आरो दा अमायाथ' नोङो बुंनो थाङोबा बिराद उरलाबायोना ओंखायनो बिजों रुजुखोना माखो खिन्थु अनेक माखासे मिनिंफोर हाबनानै थायो आरोखि बाय बिथांमोनहा गावसोरसो मिथिनो हागौ आरो मानोना बिथांमोना एसे सासे दा जोंनि बिटिआर हालामनि दैदेनगिरि जाबाय नालाय स' बेखिनि आरो नोंथांमोननि गेजेराव आं ओंखायनो बिराद मिनिनो ओंखारदों स' जेखि जायाबानो नोंथांमोननि थाखाय आं बेखौनो बुंगोन बे बाथ्राखौ लानानै जों गामि सिङाव माबा जानो रायलायनो नाङा बिथांमोना दिनै राजखान्थिनि माने डायलग्सआव बे बाथ्राखौ बुंलायदों खिन्थु जों पाब्लिकखौ जों सिरियास इसु लानो नाङा आरोखि आंनिफ्राय रिकुवेस्ट बेर'नो आरोखि बारबाखि जेबो नङा खिन्थु आङो बिपिएफखौबो मोजां मोनो आरो इउपिपिएलखौबो आं मोजां मोनो मानोना जोंनो राजखान्थि रिजनेल राजखान्थि हान्जा मोननैनोबा स' बिथांमोनाल'नो गाव गावनि खुगाफोरनि रावफोरखौ सामलायनानै समाजाव गावखौ सासे मोजां दैदेनगिरि होननानै सिनायथि होनो नाजायो आरो गावनि प्रेस्टिजखौ माने रैखाथि होनो नाजा गावनि प्रेस्टिजखौबो साननानै बाथ्राफोरखौ नंखाय बाथ्राफोरखौ माने बुंलाया आं बेखौल' लुबैयो आरोखि बेखिनिनो थेंक इउ